Udah nak? Gwra. Baik, akan menekai. Opre. Ayo, ni hiran serius pakai. Biasa tan. Ayo. Beku nak usah nol bena. Bustu bergelas bebalai. Ini bulan yang renggu. Gaya saya. Botol ni deh botol, bimani deh botol. Nah babu. Ro asal itu nengah. Hanur khanangou beli. Nanggu nang nak. Nang hanur nak kan? Hai mama. Hai. Hai guys. Hello. Nih botol ayu. Gam ni. Hey, ma ơi, apa? Ini này. Ande. Ini. Engkau jalan ini, yang berang-berangi, pamasan buktinya ni apa ni kau? Hello, logofer, khulumbai, nontonku जोंनि JDSP Family and Blog YouTube channel of खेबसेबाव गोसो गोथारै बयखौबो बरायनाय थालायबाय लोगोफोर। नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो लुबैयै थागारि नायलांबाय थादो। लोगोसेनो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय लाइकफोरखौबो थुब्रायलाबायनानै होबानो जाबाय। ओमफ्राय फैबाय थायोलै आंनिया मा खालामनांगौ आङो इखौ। जोङो बरपेटा र'डआव थांनो नागिरदों आरो लोगोफोर। बरपेटा र'डआव माने नैबे जाहा बिथाङा एसे डक्टरनाव देखायैनि बिराद गोबाव जाबायमोन बरपेटा र'डआव फैयैया। ओमफ्राय एसे दिनै फैबाय नालाय ब्लग बानायलायनोसै आरो आं जि हामदोंना लोगोफोर गस्लाफोरानो नै हामनानै हाराफोरानो गोजौ गोजौ जाजोब्बाय। आबाव देखायनांगौ नोङो गावखौ देखायनांगोन। बाव हाय उन्दुनो ओंखारबाय। माबा लोगोफोर जोंहा जिउ सोराङा एकदम दैखौबो बिराद लोङो आरो लोंनाया। ओमफ्राय ओरैबायदि गोरा खियो लोगोफोर। नोंथांमोननियाबो गथ'फोरा मा इखौ नङा गथ'फोरा बिदि गोरा खियो नामा लोगोफोर? एकदम जानायाबो ओंखामखौबो बिदि गोरा होआ आरो होनाया। ओमफ्राय मानोबा गोरा खियोथाय? फिथाइ सामथाइ जायो, थाइजौ, लेसु। ओमफ्राय खिथानाया एसे दसे थाथ'दोंमोन आंनिया जिउ सोराङा गाबदोंमोन। बिराद गोरा खियो आरोना लोगोफोर। एकदम खिनो बोलो होयैनो गोलोमफ्रुजोबो। मैयाबोथ' 40 मिनिटसो लाखादों खिनायानो। मुलिबो जाहोयो, मुलि जाहोबा सानसेफोरल' एसे गुरै जायो खिया। ओमफ्राय साननै सानथामनि उनावनो ओइ बाबा सागोन मामा जिगोनलै खोमाया आदै। ओमफ्राय जि गोरा खियो। नोंथांमोनाबो गथ'फोरा बिदि गोरा खियो नामा लोगोफोर? ओमफ्राय खियोबा मा जाहोनानै मा खालामनानै गुरै खालामनो हायो खिथाहरनाय आंनोबो एसे। बिराद टेनसन आरोना एकदम गथ'आ बिराद खस्थ' मोनोना खिनानै गोरानो। हासुज्रेदलायो आरो खिनाया एकदम बोलो होनानैनो हासुज्रेदलायो। ओमफ्राय डक्टरा दिनै मा बुङो एसे थांसै आरो। ओमफ्राय गरम बोथोरनि फिसा बुस्थुफोर नांगौ बेफोरखौ एसे बायनोसै। जिउ सोरांना माने गस्लायाथ' ओरैबायदि गस्ला दङ खिन्थु गरम बोथोराव गानग्रा गस्ला गैला आरो बेहा आखाइ खान्दा गस्ला इदि गैला। ओमफ्राय जिउ सोरांनो गस्ला बायनो मालाय दाखालै बिबैया गावसिनि मा होनो ग्रुपनि फैसा रानदोंमोन आरो 500 दो। ओमफ्राय आरो दाखालि आलासि जानो थांनायावबो मोनबोदो जिउ सोराङा इसोरनो बायना होनोसै आरो। दे होमबा लोगोफोर नायलांबाय था दै। गावसोरबो फाल्थु सालायो। कपिराइट फैयो। दुगैखानायानो नै दुगैखांनानै ओंखाम जानानै लिरला जोबना लादो। फुगार जायाखै बिबैखौ रायबावदोंसो फुगार नागिरनायनि। फोथाखौबो मोजां फुनजायाखै मा बिदि जादों नंखाय। उन्दुलांबाय मोनहां ओंखामानो रानथाबजोबना दं। मैया मोनायाव जायखि जादों ओंखामखौ एसे जादोंना मोनायाव ओंखामखौनो जायाखै इयो थालिर जादोंमोन ना। मोनबायानो नै लोगोफोर। मैयानियासो बाबुनिया गाजा जाखादोंमोनलै एरनाया आरो बुंलायो। ओमफ्राय गोजांस्रिउजोब मानसिया। माबा लोगोफोर मानसिफोराथ' बिदिनो खिगोरा खिबाथाय बिदि खालाम बिदि होननानै बिराद फोरोङोना। ओमफ्राय
सब खालामना नायजोब्बाय आरो जोङो नोंखाय मा होनो खालामना नायजोब्बाय आरो सोरबा सोरबा मा होनो फाथै देन्थाया फाथै थाराजों खिथुआव एरना होनांगौ होमबाना खिया ओंखारबोयो बिदिनो फाथै थाराजों बे एरना नायबाय ओमफ्राय मौ बिदै फुनना होनांगौ बिदिनो मौ बिदैबो फुननानै होबाय आरो पेपार फाननानै मौ बिदैखौ फुननानै खिथुआव एरना होनांगौ बिदिनो मैया थिग एरबाय जों आइजों आंजों थिग एरदों आरो जों ओमफ्राय गथ'नाथ' मेवनानै ओमफ्राय गथ'आ जि गोजांज्रिवजोबो खिथुआनो ओमफ्राय आरोबाव होनलायो आरो गावहाबो ओमफ्राय मा खालामगासिनो आरो माबा खालामखांबावबायमोन जोङो सोर बिदि खालामफेरखो लोगोफोर ओमफ्राय जाया आरो मुलि जाहोबाल' एसे मोजां जायो ओमफ्राय डाक्टारा मा बुंहरनाय दिनै नायनोसै जाखायोनो माथो सोरनाबा जायो बिदिनो न' खाथियाव दङ न' खाथिनिया बिदि होनो आरो जाखायो ओमफ्राय उनाव एसे माबाबासो हारसिंनो माबालाङो होननानै बुङो आरो नायनोसै जिउसुनाव मा जायो खिनायनि बिराद प्रब्लेम जायो बेहा एसे माबायावथ' 6-7 मास जाबायमोन खोमा ना 12 दिन ना 13 दिन थाखादो खियालासिनो ओरैबायदि 12 दिन ना 13 दिन थाखादो 10 आगस्ट'आव थैदोंमोन ना मादै 8 आगस्ट' बेखौ गारखालिनो लाबोदोंना जोङो मोनायाव बेलासियाव शेखर मोनबो फैदों बिदिनो जाबाय थायो एकदम मुलिजों आरो खिनोनो सानथाम सानब्रै सानबा बिदि साननो नागिरो दासो सानसेयावनो खिबाय थादोयो खिनायनि बिराद प्रब्लेम जायो बेहा गालबुबु जालायनायखौ नुबाय उन्दुनाया नै जानायखौ होनो आरो वाव स्पेसियेल फुसका जालांनांगोन दिनै ओंखाम उखैसोबायना आंखौ नोंनियाबो बुस्थु नुनानैसो नङालै आङो बिराद ओंखाम उखैखादोंमोन ओमफ्राय मोनायाव बाबुआ अयथासार गाइखेर जाथारदोंना ओंखाम जायाखै आसला ओमफ्राय साहा लोंनानै एसे माबाबायमोन आं गेस्ट्रिक जायोलै फुरि जाबाबो आं दाना इफोरखौ एसे बादबनाय मोनबाय ओंखायनोथ' आंनालाय उदैया बोरैबा जाफिनो माथो मुसलफोराव माबा इन्टारभिउनि थाखाय फुङाव पुरिजों माबा जाना लाबाय दाना थाव गोजाना जिनिसा आं थावनि बुस्थु नुबानो आंगायखायो दाना गाबोन बिराद अमा फ्राय माबा माबि एवगोन र' जागोन ना जाया नाय जानो लुगैनायखाय जला मावो दा आं बिराद टेनसनसो जादों माने डाइटआवसो थानोसै आं डाइट फल' खालामसैलै फुंनायनि बिराद टेनसन जादों माबिया जा ओमफ्राय आंहा हामलांगासिनो नै फिसालाजों खारथिंफाबाय थानांगौ माबा थाइबें सालाद बुद गोथां ओइनि थाइजौआ जा साइसखाहाय गोमो ओइ आंना थाइजौआव दंबावो जाहैनांगोनहाय दा मोनफैबाय र' लोगोफोर हाबनोसै डक्टरनाव आयाव बिदि रायबाय रागा जोंगोन सं मानसिफ्रालाय दै नङा दै नायखांबाय लोगोफोर हो दै मामा दै लोंलाय एसेलाय सोरबा थैबायलै सोरबा गोथै गान लाबोलायबाय जों खेबनै नुबायना इदिखौ दाख्लै मानसि थैदों माबानो गारनो लाबोदों हौवा मानसिखौ बिसालाव हाबनि बिसालाव Di size mana? Bisa tadi. Ini kelipet. Oh iya. Menjauhkan ni ladies. Bosnya 99 opera lah bersama. Ikhra. Maka, mama bisa ada. Nai. Ini. Nah, ini. Iya, saya bisa. Tuh. Berusaha. Isa malah satu mbak. Bang satu gaya. Babu. Mama. Satu mdena. Harus logat ni. Ayo uji gorong kah? Hak lepas tu ya, ibu kita rodong.
आं फैला दिनैनिफ्राय अखा हाबाय थानायखौसो फैदों ना नायगासिनो जि सान्दुं गोसाखाय सर फैखागोन आं मोजां नायनाय गारि थाबाबो खामानि गैया थाबायनाङोसो ना बाबु मिजालाय बा एस्टिन दै नांगौ र' हाय बै मा सोरबा मा मुखैबाय बिचारानो खुसेर रोसि लोंनो नागिरदों र' खुसेर बिदै ना रोसि ना बाबु लोंगोन ना जोङो लोंगोन ना बाबु लोंगोन अजा सान्दुंजों बोरैबा मोनस्रास्रा जाजोब्बाय नै उन्दुनोबो ओंखारबाय ना हाय हाय साउन्ड गैया इनिया फैसायालाय फैसाया बोरो देखायनाय फैसाया ओइलाय लाबोबाय मेंजोब्बाय थाबायनानै औ जि गरमखा हे जाबाय बाजार खालामखांबाय देखायनाया लोगोफोर बिराद आखायानो गोजा जाजोबलायबाय नै मना थिखोनानै हामाथ' मानो रायो थांसै लोगोफोर दा बेलासियाव हाबा जानो थांनो गोनां दं हारसानि हाबा ओमफ्राय मावजिया लांबाथाय देखायलायसिगोन ओमफ्राय लाङाबाथाय बेखिनियावनो जोबथ'सिगोन आरो ब्लगा लोगोफोर जों थांसै आरो दायो जोब्बाय टाटा एटिएमआव जोब्बाय आरो थांसै जोङो दिनै ब्लगा बेखिनियानोसैलै लोगोफोर टाटा बाय बाय